मा जोला सफैबाय सफैले दोनदो भाई एसे गोबाव जाबाय गाज्रि गस्लायाथ' एसे मैला जाबायलै एसे फैसाखौ बारा होलांनांसिगोन नों जागोन जागोन मिथिबाय मालानि गस्लाब्रा मा थायला दे सिङाव खुना दोनदो थादो दोनदो भाई माला फैगोन मिथिबाय गाज्रि मोननाङालै हो नोंसोर जाजासिगोनलै आंखौ ओइ मिस्टर एबिद' हे गारिया हैद मानसिया मालायनि गारिखौ लांना बिदि खालामो जाना होगोन नोंसोर आंखौ जाना होगोन खननै खनथाम जालायलांबाय बिगुमाया गारिखौ नागिरफैनाया हैद बिदि हामालै हाब लोगोजों लोगो एफा एनैखौ हेल्प हाबालाय माथो गेस फुदोंमोनलाय मिस्टर भाई हेलै साबिया लांफैदो लोगोसो होनदोंलाय बिगुर आहा रायजानानै बिगुरा जिलायलांसैमोन Ada गाड़ी बेनोलै नै बाजै लख्राय न'आ बेनोलै थु हाबैनोबा थोद आवसाव थांनांला थांफिनदो ने थौ जाबाय बिदिबा गारियाव गाखोदो एसे आगोल बावदिन बाजै हेलौ माखौ सिन्था खालामदोंरा बाजैलाय जेबो सिन्था खालामनाङा औ नै लाहरनि न'आ नाहर थौ थांबा नांलाहाय आगै थौ थांदो नेलाय अ मोनसे जायगायाव थांबावनांगौ थु बिदिबा गारिया गाखोदोलाय नै बाजै नोंजा मा दै जागोन थावसेनि न'आ बैनो बै न'आनो नुहुरबायना आच्छा बाजै खोथाफोरखौ एसे आगयदिनि नामा रावहाय आगै बेथ' बे आं सेंग्राफोरनि आखुखौ एसे बुजिजानो लुबैबावदों बाप रे बाप मासि खारा होनबा बे बोसोराव 60 जरा हाबा होबोबाय आं बेबादि बिखुनजो लोगो मोनफेराखैमोनलै आं मा सानहाबखो आगै जेबो सानाखै बाजै नों आं होननायखौ मानिया बिसासबो खालामा बिदिबालाय नोंनो सेंग्राफोरखौ माबा मोनसे माने स्टाडि खालामग्रोदो नांगौ जायोबा उनाव आं नाजाबावनोसै मिथिबायना बाजै आच्छा बाजै बिदिब्ला थांलायदिनि दे अ सरि आहा खट दंमोनलै थांदो दे बाजै जागोनहाय आगै बे दामग्राफ्रा दंना गैया नै माथो आदासोलाय जिराय जिराय दे जागोन दे
ओइ थावजेन भाई सोर फैदों ओ आंसो फैदोंलै लाहौर माथो आदासोलै नै मैगं हादोंमोन र' थांगासिनो दं हा बे लख्राया बहा थांदों फालाय बे लख्राया फुंनिफ्रायनो गैया बहा थांदोंथाय आं नोंसिनो मोजां खौरां होनो फैदों सासेया ब्लड थाङोबा बोरै जालायखो थांनोसो होनदों नोङो मालाय लाइमोन सिख्लाखौ बाइकआव लानानै बेरायहैदों हा बिदिसो नोंलाय मा फात्ता मोननो थावजेन भाई आवगायबायलै बे आवगायबाय लाहु आरो थावसेन नोंसोर मालाय बहाथो उनजानानै थाखो खोनासं नोंखुनजो जागोना मैया आंनाव फैदोंमोन दे बै खोथाफोरखौ सावरायनो मिथिबायना नै खोमाया हट ओइ खोनासं हा लाहौर भाई बाथ्राखौ बेले बेजेनिफ्राय बेले बेजेसो मोनसिनाय लांबायलां औलै आंबो कन्ट्राक्ट मावगाराखौनो कन्ट्राक्ट मावो होननानै बुंनाय मालायनि न'खौनो जोंनि न' होननानै खिथानाय लन्ड्रिनिफ्राय दिनैबो गाबोनबो ड्रेस लायै लायै लाइन मारिनायखौ आं बारा साबजानाय मोनाखिसैलै गोसोआव आंबोलै लाहु भाई थावसेन भाई दानो दुर्ज गैलाबो नोंसोर सनानि दाउदैखौ सानसेनि जाजोबनो लुबैनाया थिग नङा दे खोनासं नोंखुनजो जागोन लादुमिया बिखुनजो नाम्बार 1 खा फिसाजोफोरखौ मालाय मोज्लाय जोसि जोसि बोसोम बासि बासि दाव दाव खांबोदोंनो बेखायनो नोंसोरखौ बियो सिगां A to Z मिथिग्रोनो नागिरदों दे मिथिबायना बेखायनो हुसियार बायफोर नङाब्ला जाखिनि मावनो हानाय बेबो दैयावसो थांजोबगोन मिथिबायना लाहुर आरो थावसेन बेखायनो लख्रा बायदि गोख्रै नोंसोरबो बेनि फिसाजोखौ बमब्रायनो नाजादो नाथाय माब्रैब्रा आदा औलै आदा मारैब्रा देद देरे नोंसोर गोरलैबाव नोंसोरखौ फोरोंबावनांगौ नामा हा ओंखामखौ बोरै जायो नोंसोर मिथिया नामा नैबे खुगाजों जायो होनदों नैबे खुगाजों देद देरे नोंसोरजों रायज्लायनानै लाब गैलालै आंना खरा बोरो थांसै आं हैद आदा बिदिजों बोरै जामब्रा नोंसोरजों रायज्लायनानै लाब गैला दे भाइफोर मा जाबावोब्रा लाहौर भाई औलै थावजेन भाई जोंबो माबा मोनसे मावनांसिगोन ओंलै भाइफोर गोसोआव लाखा नाथाय बाथ्राया हुसियार दे आं दिनै नोंसोरजों रायज्लायनायाव गैलिया आं दिनै फैबाय दे देलै आदा नों सावजोबसै खावजाबाय सोरजोंबा खावजाबाय सोरजोंबा खावजाबाय लाहौर भाई थावजेन भाई दिनै आं नोंसिनो मोनसे गोजोनथाव खौरां खिथानि जों मिथिखागौलै नोंनि गोजोनथाव खौरांखौ आं दिनै नों दिनै लाइमोनखौ बाइकआव लानानै बेरायदों औ हा मारै मिथिगोनलै नैबे लाहौर जोहोलावा गावनि मेगनजोंनो नुदोंलै नि जायगायाव दंमोन माथो आंजों रायज्लायखोलै आं बोरै रायज्लायनो नोंहा जाबाय लन्ड्रिनिफ्राय खथाय भारा लानाय गानफब
फाग्ला फाग्ला बेयाव आं थांदेरो आंनिखौ नाहरनोसै नै बेखौ गाननानै थांसै आं फाग्ला फाग्ला ओइ जोंहा माबा मोनसे खायदा खालामनांसिगोनलै आइजोफोरखौ बमब्रायनो ओइ लख्रा भाई नोंबो जोंखौ गाबोन एसे हेल्प खालामदोब्रा माबा मोनसे मोजां खायदा खालामदो गाबोन ना गाबोन जालायगोन दिनै आंनि गोसोआ बहुद रंजाखांदों दिनै आंनि गोसोआ हायाव दंना अख्राङाव दं हमनोनो हायाखिसै आं ओइ थाथिनबाय थां बैयाव ज' गंसेलाय थां मादाम भारायाव न' फैसा हट हट महाराजा हट हट दोस्त ना रहा प्यार प्यार ना रहा आइला हरबाय जेबो सिन्था गैया मिथिबाय जागोन ना आं दं नोंना खामानिया बेसेबां आवगायखो बिमा फिसा बिलाइनाया बिमानिल' खामानि नामा नोंनि नङा बिफा जानानै नोंहा एसेबो साननांला मा मानसि नोंलाय आरे बाबा बेखायनोथ' सोंदोंना आं बोरै बोरै जाखो गथ' साथामनि न' बांफ्राथ' गासिबो मोजांजोब नायखांबायबो आङो रनेन देवानिखौ लानानै स्रोद साथामनाबो ग्रोम ग्रोम बांला जोबथार मालाय हा जाबायना बिदिब्लालाय न' बांखौल' नायनानै जायो सोरबा सेंग्राफोरनि आखल आखुखौबो नायनांगौ जायोना रना नाथाय आं हले बिसिनि आखलखौ एनिफ्राय जेदसिम एग्लुं एग्लां मिन्थियाबोला राजि जानो हानाय नङा साथामबो जेरावबो जेरैबो मोजांबाथ' मा खोथा दं नांगौबा साथामखौबो ग्रोम ग्रोम गोरजा लाखिथारसिगौहाय आंना राग गैयानो ओरैनोबाबो नोंनि फिसाजोफ्रा आखलानो गैखाया दख'नाबो गाननो रोङा देलै बिमा बेफोर खोथाया दोनथ'दो आं जोबोद ओंखाम उखैनायसो मोनबाय हामसाला थां ओंखाम खुलिदो थां होनदो थै नोंनाबाथाय मोजां खोथा रायलायबाथाय खालि गावनि उदैखौल' ओइ सोमस्रि सोमस्रि दे ओंखाम खुरदो दे लख्राबाय देक आरो गिटारा बहाय आंखो थोद दाउन फानदोंलां फैसा गैयाव हामबाय है बांद्राय मोनथारबायलां आं फाननायखायसो फाननायलै बे ओंखाम मा जादों सोलाय बे ओंखाम मा जादों आं फानामोनब्ला बे ओंखामा गिटारा देक फानब्लासो जायोना आं फानाब्ला ओंखाम मोनजायामोनलै सोर मिथिबाय बांद्राय नोंनाबो लख्रा बानाबो भाइफोर नोंसो मा मिथिगौ साला खामानि रोङा मालाय आं खामानियावल' नेबाय थानाय जाग्रा नोंसोर बेसे सहायबावनो आंलाय जा बिसाय जानो हागौ जा उदैफोराव जा नोंसोर आंनि लेग बोराय फानामोनब्ला बे बेदरखौ मोनजायामोनलै सोर लाहर भाइ आंनो ओंखाम नांगौमोनलै ओंखाम गैलालै ओइ ओंखाम गैया मा ओंखामसो गरनै नांदेरबावगौमोनलै आंनो गरनैसो थावजेनबाय ओंखाम गैलालै ओंखाम गैला बेखौनो जादो न' सोलायसै नोंना बेखौ जानो हा ओइ आंनि भागखौ मानो लांजोबखो आंना बेदर दंबावो जेनबा थावसेन जाथोंसै थावसेन ओइ गथ' नोंखौ बै मन्टि स्टराव आलायनानै दोननाय नंगौबो गोलै फैथ' ओइ लाहरबाय फैथ' जाथों दाउ